मोनाबिलि जाबा फैफिननायनि समाव माइब्राया गाखोबाय आंनि खर' सायाव मोनाबिलि जाबा फैफिननायनि समाव माइब्राया गाखोबाय आंनि खर' सायाव गोजौथिं नायोब्ला अख्राङा ग्लौ आगदाथिं नायोब्ला सैमायाबो आगसिथिं नायोब्ला मावजिया मेव सिगांथिं नायोब्ला बिसिया हाजेव जेव उनथिंजाय नायोब्ला सांग्रेमा जेव जेव ज्राव ज्रावा ज्राव ज्राव अखा दैयाव थिं थिंआ थिं थिं सान्दुं गोसाया थांनाय बोसोराव गिबि खेब आसिल बेयावबो बिराद माने रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामदों आरो बे जोंनि थाखाय बिराद मोजां मोनसे जादों मानो होनबा खेला गेलेग्रा बिथांमोनखौ मोनसे खावलायनाय बे थांखिखौ लानानै बिथांमोना इन्जुनि बेयाव फाथिदों सुक्लाय सेरफांनि लानानै बिबानगिरि बिथांमोनखौ धन्यबाद होदों दा खेलाया एबार फाइनाल मोनदों महाराना माने गुवाहाटी एफसिनि गेजेर जागोन आरो बरमा एफसि मोननैनि टीमनि गेजेराव जागोन आसा खालामदों बे खेलाया दिनैनि खेलाया देरहानायाथ' मोनसे टीमा देरहागोन जाहाथे मोजां गेलेनानै रायजो राजाखौ उत्साह खालामो आरो जोङो बेबादिनो जों खेला गेलेनानैबो जों जिउखौ खुंनो हायो दा दिनैहाय आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बे सरकारनिफ्राय जोङो बिराद गोजोननाय फैदों जोंनि बे सुक्लाय सेरफाङाव महिलाफोरनि आइजोफोरनि मोनसे टीम दङ फंबायमोना मिथिगौ मिडिया गासिबो माने 6 माने साखरि मोनदों बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव जादों आरो खेला गेलेनानै जों गावनि जिउखौ खुंनो हायो बेखौ आसाम सरकारनि हेमन्त बिश्व शर्माया बिराद मोनसे इनिशिएटिभ लानानै जोंनि खेलागिरि बिथांमोनखौ जों उत्साह खालामनाय नुदों आसा खालामदों बेबादिनो आरो गोबां खेलारिफ्रा जाय गेलेनानै मोजां मोनो फुटबल गेलेनानै मोजां मोनो बिथांमोनाबो मोनसे गेलेनानैबो जिउखौ खुंनो हायो बेखौ मिथिनानै आरो मोनसे उत्साह बारिगोन महारानियाव गेलेदों गोजोनदों मिथिनानै आरो बेखौ Jersey number 13, Surai. Jersey number 4, Pranjit. Jersey number 3, Dhanjit. Jersey number 19, Noyon. Jersey number 8, Sanjeev. Jersey number 14, Tiger. Jersey number 17, Jeet. Jersey number 10, Anupam. Jersey number 11, Go. हराव बेबादिनो गेलेनो थाखाय बिदिनो मोनसे सुबिदा गैयामोन नाथाय बेखौ आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया थांनाय बारावबो बे लाइटखौ होदों आरो देग्लायबो बिथाङानो बे सुबिदाखौ खालामना होदों बिथांखौ आङो रायजोनि जानानै साबायखर बावदों मानो होनबा सानाव मानसिफ्रा नायनो थाखाय समाया एसे खम किसुमाना थाया नायनो लुगैदोंमोन नायनो हाया खिन्थु हरावबो बयबो फ्रि जायो बेखिनिखौ सुबिदा खालामना होदों जोंनि ओनसोलनिनो बयनिबो माने सिनाय जानाय जनप्रिय नेता दा आसामनि बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांखौ आं रायजो जानानै धन्यबाद होदों दिनैजे जों दा हराव हाजार हाजार सुबुङा फैनानै खेलाखौ नायनो हादों बिथांनि हेफाजाबनि थाखायसो जोलुर बादायलायनाय बा फुटबल टुर्नामेन्ट सोलिगासिनो बहुत माने एबार एसे रिभलुसन जासिनाय बायदि मोनदों आरो जेरावबो माने गेलेनायनि फारसे बांसिन मोनसे अनसायनाय मानसिफोरनि गोसोआव बेखौ नुनो मोनदों आरो ग्रीन लाइफ NGO नि सिमांनि गोसोनिफ्राय साबायखर थाबाय आंखौ बे इभेन्टनि पार्ट मोनसे बानायनायनि थाखाय बाहागो मोनसे बानायनायनि थाखाय दोंनैसे मेथाइ रोजाबनानै आंबो गोजोननाय मोनबाय आरो क्राउडजों दसे सम रायज्लायबायबो आरो बेनोसै दिनैनि दिनाव गोबां लाइमोनानो जिहेतु गेलेनाय बिथिंखौ नोजोर होआलासिनो गोबां जौ जुवाजोंसो जिहेतु गुबुनानै थानायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सासे जिहेतु सिंगार जानानै बेथ' क्लियार खोथाखा जौ जुवा बेफोरो जों बयबो मिथिखायो
मोजां नङा होननानै बे बुस्थुआ आरो बाखि आरो बुंनांगौ बांसिन बिदिथ' गैया मानो होनबा बयबो बुजिखायो जोंबो गावबा गावबो लिरनायबो थाखायो गाज्रि मुवायाव बेखौ जानाङा होननानै स' थेवबो मानसिफोरा बाहायगासिनो बेथ' गाज्रिखा बयबो मिथियो नाथाय दा जोंनि हारिखौ मोजाङै फोथांनानै लाखिनोबा एबा जोंनि गथ' गथाय दा गावनिनो गथ' गथाय गावनि निजा न'खरनि मानसिफोर सोरबा बिदिनो ड्राग्स लानानै जों माने माबा नुदों जे सोरबा थैलांबायबो बिदिनो ड्राग्स लानानै सोरबा एडिक्ट जानानै दं बिदिनो जों गावनि मेगनजों नुयो गाज्रि मोनो आरो जोंबो दा नोंथांनिफ्राय मोनसे सोंथि सोंनो नागिरदों जिहेतु बावैसो सिगाङाव बिटिआर जिहेतु आइएसएल खुंबाय अनलि फुटबलनि थाखाय नाथाय गुबुन गेमनि थाखाय दिनै खुंनाय जायाखै गासिबो बिथिङावनो जेनेबा जाजोबनांगौ जेनेबा फुटबलल' नङा माने खेला गावनि देहाखौसो माने मोजां लाखिनाय मेन पारपसा बे जानांगौ आरो जाय गेलेया फुटबल टुर्नामेन्ट जादों जेनेबा बे प्लेयार्सफोर दङ खिन्थु बयबोथ' गेलेजोबाखैना जोंथ' मेथाइ खनथिंगासिनो दा सोरबा आलदा खामानि मावगासिनो बिदिनो जेनेबा बिदिनोल' जानाय नङा गेम्सफोरखौबो गेलेनांगोन आरो गेम्सआ माने इन्टारेस्टिं मोनसे बुस्थु जायजों माने जोंनि देहाखौ जों मोजां लाखिनो हायो आरो स' गेम्सखौ गेलेनांगौ फुटबलल' नङा गासिबो गेम्सखौनो गेलेनांगौ जेराव मोजां बेखौ गावबा गाव चुज खालामनानै गावबा गाव गेलेनांगौ आरो जोबथारनायाव बर' लाइमोनफोरखौ मा खालामनो लुबैयो माबानो नाङा जेनेबा मा होनबावनो बर' लाइमोन आंबोथ' सासे लाइमोनानो गाव लाइमोन जानानै लाइमोननिसिम होननायखौ आं एसे लाजिलिबो लाङो मानो होनबा आंबो गावखौ फोसाबगासिनोसो दासिमबो फोसाबनाय समावनो गुबुनखौ आंबो फोसाबनांगौ होनबा आंबो एसे बोरैबा जागोन जियानो जाया माने डिमटिभेट जानो नाङा बयबो गावबा गाव जिउआव गावबा गाव आगान सुरलां आरो बेनोसै आरो मोजां जानांगौ बयबो पजिटिभ मोनसे मेसेज लाबोनांगौ ससाइटियाव बयबो बेनोसै आंबो ट्राइ खालायगासिनो दा जेसे हायो बेनोसै आरो थेंक इउ ओरैनोथ' गिबियावनो आं दिनै ग्रिन लाइफ इन्जिन जानानै जोंनि जायफोर नायगिरि बिथांमोना ओरैबायदि जोंखौ सापर्ट खालामफैदों गोजोननाय मोनदों थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय आरो बिदिनो बांसिन मानसि जादों अब्लाबो मोनसे बाथ्रा बुंनो हागोन जोंनि ग्रिन लाइफ एनजिअनि जाबो जोंहा मेम्बार दंमोन गासिबो जोङो मोनानि खेलाखौ जोङो मोजाङैनो सामलायलांनो हादों बिनि गेजेरावनो जोंनि जिहेथु दिनै महाराना एसि गुवाहाटी आरो बरमा इउनाइटेड एफसिनि गेजेराव जोबथा बादायलायनाय जादोंमोन बेवहाय महाराना एसि गुवाहाटीया 50,000 रांजों देरहालांनो हाबाय लोगोसे ट्रफिबो दङ बरमाया रानार्स आप लांनो हाबाय 30,000 रां लानानै गोजोननाय मोनदों जे रायजो राजा फैनानै जोंखौ हेल्प खालामफैदों आरो भलुन्टियार्सफोरखौबो जोङो थेंक इउ होननांगोन जाहाथे बिथांमोनाबो जोंखौ फैनानै सापर्ट खालामफैदों बेनो आंनि मोनसे रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोननाय बावहरनाय नेक्स्ट बोसोराव माबायदि लांनो सानो बे गेमखौ नेक्स्ट बोसोराव जों जिहेथु दा जोंनि EM सारमोनजों जोङो दा रायलायदों जुदि सारमोनाबो बुंदों हेफाजाब होलांगोन होननानै जुदि नेक्स्ट बोसोराव जों बिनिफ्राय जों गिदिरसिन खालामलांनो जोङो नाजालांगोन बे गेमखौ सोर बेखेवना होदोंमोन आरो सोर आलासिफोरा बाहागो लादों जोंनि दिनैनि जोबथा खेलाखौ जोंहा जोंनि बिटिआरनि EM श्रीजुत रनेन्द्र नार्जारी सारा बेखेवनानै होदों बेजों लोगोसे MCLA सारमोनाबो फैनानै थाफादों बेजों बिथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैदों